Hi guys, खुलुमबाय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दायो गुबुन मोनसे ओरैबायदि जायगायाव बेरायनो फैदों, माने लकेल लामा, नैबे देसि लामा। नै लामानि अबस्था नायनो हागोन नोंथांमोना। आंजों लोगोआव दङ गेरेमसा बसुमतारी बिथां। जोङो दायो नै हाग्राबारि बेरायगासिनो दं, नाथाय जोङो गाज्रि मानसि नङा, लोगोफोर। नै साला उसुबिदाथार सं। नै गेटखौनो नायनो फैदोंमोन जोङो। स' गाइस, जोङो गारिखौ लाखिथ'बाय, बैयाव दङ गेरेमसाया ओइ नै। आं नाथाय ओरैबायदि गिलुं थाबायगासिनो दं नैबे लामायाव आरोना, ओरैबायदि ग्रं खानाय नायनो हागोन नोंथांमोना। जै गोलैबाय 5 फुटनिबो गोथौ इयो, मथा मथि 10-20 फुट गोथौआव मोनहैखाबाय आरोना। बेखौ नोंथांमोना गोथौ नङा भाबिनो हागौ, नाथाय बिराद गोथौ इयो। आं बिराद गिबाय दं आरोना गोसो सिङाव, गिलुंसो थाबायदो। गोबाव सम जाबायमोन जों उन्दै समाव जेब्ला एमइ स्कुल फरायनाय समाव, जेब्ला हाइ स्कुल फरायनाय समाव जों बेरायनो फैलाबायदोंमोन। ओमफ्राय बै समावनो जोङो बेवहाय दैखौ खायमा नुदोंमोन। स' बेखायनो दिनै गोसोखांनानै दै खायमा नायनि होननानै दान्दिसे बेरायनाय भाजिनो फैबाय। गेरेमसा बिथाङा बैहाय जिरायगासिनो दङ, बिथाङाबो फट'शुट खालामगासिनो दङ गावनि गारिखौ। स' बिथांजों आं फैफादों, बिथाङा लिंबोनाय जिहेतु। स' नै ओरैबायदि समायना भिउ नायनो हागोन। लकेल गामिनि देसि लामाया बेफोरबायदिनो जायो लोगोफोर। बे जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय, मा होनो बेखौ, गंसे जायगा। बेवहाय मा जायो, गणेश फुजा जायो आरोना लोगोफोर। बेवहाय गणेश फुजा जायो। नै समायना बेफोरबायदि भिउआव ओरैबायदि इन्जय खालामनो हायो। स' बेखायनो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआ माने बिराद ग्रिनारि आरोना, जोबोद समायना। नोंथांमोनाबो फै बाक्सायाव। आरो मानास खाथि दंखायो नालाय, खाथियावनो मानास हाग्रामा बा मानास नेसनेल पार्क दङ लोगोफोर। स' नोंथांमोना बेवहाय फै। नाथाय लकेल लामा, देसि लामा नालाय, नै बेफोरबायदि माने दै थायो आरोना, दै थायो। नै गाइस, नैबे दै लाखिग्रा बान्दोमोन, खिन्थु आंनि मिथिनायाव बे बान्दोआ बायबायबो जानो हागौ। खामानि होयोना होया बेखौथ' मिथिला। नै सुइस गेट होनो बेखौ, दै लाखिग्रा। क्या उधर देखो, इधर। अरे ये से नहीं। So guys, हम अभी इधर घूमने आया था। So अभी ब्लॉग बना रहा है चला। कल वो गाली खाया, गाली एसएसबी से गाली खाया। चले बॉस की ऐसा बोला था। क्यों हेलमेट नहीं पहना? गाली खाया ना। मोनाबाय, जों बे जायगानिफ्राय थांनो ओंखारफिनबाय, मानोना बांद्राय हर जायोबाथाय बे जायगायाव मैदेर ओंखारो। आइदि नोंफा आंनि नट एनि फेन। Yeah, tiger also wake up in the night. So guys, keep watching still and give support me and subscribe the channel and like this video and share to your friends. Wait, break down. Okay, you're vibrating now. So guys, I am now Kokrajhar and he is going with this road. Road is very dangerous guys, so that is why I am Kokrajhar. देखो ना guys, देखो ना मोनाबायing, it's so that is why quality is lowing. Oh, अच्छा लगती है ना इसको। मोटर ब्लॉक। कल ऐसा लेना पड़ेगा। माइक्रोफोन को लेके आना पड़ेगा। ओह, लेना है। माइक्रोफोन को लेके मोबाइल को ऐसा पकड़ेगा और माइक्रोफोन में एक्टिवेट करेगा। तो गाइस, हम ऐसा किया है। अभी तक हमने
नहीं मिला जगह, सो आप लोग देखते रहना और हमको प्यार देना। कल हम दूसरा जगह So guys, मोनाबाय ओमफ्राय बिराद एम्फौ फैदो।